बे समाव आंनि खाथियाव दङ जोंहा जाय दौरि गोदान निउटन बसुमतारीनि अनजालु बिफा आंनि खाथियाव दङ। बिथांनि नामा जाहैबाय बिनोद बसुमतारी। बिथाङा आंनि खाथियाव दङ। दिनैनि बे सानावहाय आङो फादा गोदाननि बिफानावहाय आङो सोंथि सोंनो नागिरदों। दिनैनि बे सानावहाय जाय अनजालु फिसालानि बिसाला निउटन बसुमतारीनि दौरि जानाय महराव नुनानै नोंथाङा गोसोआव माबायदि गोजोननाय नांदों? आच्छा, बयनिख्रुइ सिगां बे सोंलु सोंनायनि थाखाय आरो फिननाय होनो थाखाय आं इसोरनि मुङै रेडि। आङो बे फिसालानि दानि जि दौरि फसंजानाय, बे दौरि फसंजानायाव दिनै बिनि गासै हाबाफारिफ्रा जोबलांजोब्बाय। जोङो न'खरनि जानानै बिमा बिफा जानानै जिउआव बिराद गोजोननाय मोनबाय। आरो सासे दौरि बानायनो थाखाय बोसोरसे बोसोरनैजों जों दौरि मोना। बे फुरा गावनि कर्सफोरखौ फोजोबनानैसो सासे दौरि जायो। बे दौरि जानानै धोरोमनि बाथ्राफोरखौ बियो गोबां सोलोंबाय। गोबां गिर्जारिफोरनो बियो फोसावनो हासिगोन बियो दौरि जानायनि उनाव। दा जोङो फिसानि दिनैनि अर्डिनेसन जानायनि बिनि फार्स्ट गिबि हलि मासाव गोबां मानसिफ्रा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों जिउनि गोजोननाय मोननो थाखाय हास्थायनानै। दा बेखिनिखौनो आं सुंद' बिबुंथि होयो दौरिनि मुङै आरो। दा फिसाला निउटन बसुमतारीया दौरि जानायनि उनावबो बियो जायगायावनो गावनि जायगायावनो जोनोमगिरि जायगायावबो दलद थाया। गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बियो जिसुनि मुङै धोरोम प्रसाद खालामनो थांगोन आरो रोङैफोरखौ बुजियैफोरखौ बियो फोरोंगोन। बेखौ लानानैनो बिथाङा फिसालाया फैगोन जुलाइ मासनि 1 थारिखआव बियो फ्रान्सआवबो थांनो रेडि। आरो अलरेडि बियो दा भिसा जाजोबखाबाय। बिनि टेलेन्ट, बिनि गोरों, बिनि रोंनायखौ नायनानै मिसनारिया बिनि सायाव मा सोनारनानै दङ बेखौ इयुनाव समाजो बिजिरसिगोन। आरो आं सोंनो सानबावो, नोंथाङा गावनि फिसालानि दिनै बे दौरि महराव फैनायखौ नुनानै गोसोआव जोबोद खुसि जादों नामा? आङो फिसालानि दौरि महराव फैनायखौ नुनानै खुसिजोंनो आं मेगनाव मोदै गदों। आंल' नङा, बिमा बिब'फोर गासिबो गाबदों। बे गाबनाया दुखुनि गाबनाय नङा, खुसिजों मोदै बोहैनाय बियो। बेखायनो जों गोबां रंजादों दा बे फिसानि थाखाय आरो। बेखायनो साफ्रोमबो जोंनि मिसनारि सुबुंफोरखौ, ख्रिस्ट धोरोम ग्रहण खालामग्राफोरखौ बे फिसानि थाखायनो आरो इसोरनियाव आर'ज खालामनो थाखाय आङो बिफा जानानै बयखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो आङो जोबनायाव नोंथांनि मिसेसनि नामखौहाय आङो बुंथिनानै होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। आंनि बिसिनि मुङा जाबाय रनसि बसुमतारी। बिनि जोनोम जायगाया जेरुसालेमावमोन आरो बिनि उन्दै समनिफ्राय बिनि टाइटेला, बिमुङा औवारिसोमोन। औवारिनिफ्राय आंनि न'खराव फैनानै बसुमतारी जाबाय। बे बसुमतारी जानानै बियो दिनै गावनि खस्थ' मस्थ' गोनांखौ गैयै खालामनानै फिसाखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों साम' खांख्राइ फाननानै थास' खिलि, मानामुनि, थास' दिंखिया बेफोरखौ गोबां खस्थ' खालामनानै बे फिसाखौ फोरोंदों बियो। आरो इसोरा बेबायदि गैयै न'खरनिफ्राय इसेबां बे फिसाखौ हामजानायनि थाखाय आं इसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय।